땅 그 하마다 등간이 마요 쓰고 마요 나전에 하마다 등간 쓰고 다 된다 마라도 보일라그 마라도 인정불도 카바로 친구 누가는 하마다 맨날 쓰고 그 앞으로 마요 맨날 쓰고 बेखौनो फाइनाल समावना सान्स लाबाय थायो रायजोदामोन जेरावनो थाङो बेयाव सासे लाबाय थायो दा बेखायनो दाख्लै बावै क'क्राझाराव आइजो आफादफ्रा मोनसे मिटिं खालामदों सोर फागासिनो दा मालाय हिनजावफोरखौ खाफालाव सिन्दुर लाबानो हाबा जाबाय होननानै सिनाय मोनो हौवाफोरखौलाय मायाव सिनायगोन बेखायनो आइजो आफादफ्रा मोनसे मिटिं खालामदों गैयाथाय गैया हौवाफोरनि खोमाखौ फारसे खोमा फारसे गैला माने हाबा जाबाय नाथाय सिख्लाफोरा बारा मोजां मोनाखै बाथ्राफोरावहाय बोरायफोरा हाबा जाबाय जोंथ' हाबा जायाखै बे खोमा गैयिजों हाबा खोमा फारसे गैयाबा माबायदि नुगौ बानायसै गैयाथाय गैया कन्दम बिजौखौनो खुवा हाखुवा कन्दम बिजौ गैला माने हाबा जाबाय नाथाय बेखौ सिख्लाफोरा बारा मोजां मोनाखै जोबथारनायाव क'क्राझारनिफ्राय सासे आइजोआ मोनसे प्रस्ताब होबाय गैयाथाय गैया खानायखौनो थख्लाख्ला सिमबालाय मा जागोन थख्लाख्ला जाबाय माने हाबा जाबाय नोंगौहाय बेनो जाथोंसै होननानै हाग्रामा सारनो प्रस्ताब होबाय हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खानायखौ थख्लाख्ला सिनांगौ जाहैबाय दा खायसे खायसे सिख्लाफोरा बाथ्राखौ सानदों र'हाय जों हाबा जायाखै प्रस्ताबखौ होदों बुरैफ्रासो खायसे खायसे हौवाफोर दंना गोसोम लेनदायनाय गन्थं हमला मेगन हाथाय फारनै नुजालाय दाना बिजों मोनायाव उन्दुजाबा माबायदि नुबाय मोजां उन्दुजाबाय राव मेगन गोसोम लेनदायनाय मोजां जागोन ना हा प्रस्ताबा जाहैबाय सिख्लाफोरा मोजां जायासैहा रायजोफोर ओरै होननानै दा प्रस्ताबखौ नाखर बेखायनो आइजोफ्रा मोजां बुंनो लुबैयो दाथ' हौवाफोर बेखौ सान्स लाबाय थायो बेखायनो आइजोफोरा मोनसे मिटिं खालामनांगौ बाथौनि आफादनि जा आइजो आफादनि जा हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरखौ गामसा गोजा गानहोनांगौ गामसा गोजा गाननाय माने हाबा जाबा नोंथांमोनाथ' मिथिगौ आंहा मोनसे बेमार दङ बेफोरबायदि अखा हाबा अखा खोरोमबा बेमार होननानै जानो नागिरो बेमारखौ मिथिखागौ नोंथांमोना बेमारा जाहैबाय लाव बेमार बेफोरबायदि अखा हाबा अखा खोरोमबाथाय जि जाखांनो नागिरो ओंखायनो जोबोद गिदिर रायजोदोंमोन जियानो जा नोंथांमोनाथ' मिथिगौ फैलानि आखला बारा मोजां नङा बिनि बिफा बिमायं बिब' गासैबो सिखाव गोजासोमोन मोनस'वाखै आंनियासो दा एसेबायदि गुफुर गोसोफ्राबो फैलाना बंस'आनो गासैबो सिखाव गोजासोमोन गोदो बिफायाबो सिखाव गावनासो बुथारजादों माने सिखाव नालाय सानसेखालि गामिनि सासे मानसिनि मोसौ मासे बया गिदिर बलद दङ बेखौनो खावनो जुजिबाय थायो माबोरै खावनो हागोन लेलाय मोसौआ दंनिया फाग्ला नङा दाना फैलाफ्रा खावबाय खावनानै लाबोबाय गामिनि मोसौ दाथ' गामिनि मोसौखौ बोरै फाननो ओंखायनो मोनायाव खायदा खालामबाय हांगारजों जानो थाखाय दोखो नानानै मोनायाव गोसोम खालामनानै दोनबाय अखानायै फाननो लांबाय लांनायावनो लामा ससेयाव मालिकआ एसे आन्दाज खालामनानै नोंस्रा मावलि मा मोसौ दंलाय बेथ' बिनो खावखाथारगोन बेखौ सन्देह दं लांबाय लांनायावनो लामा ससेयाव अखा ज्राम हानांगौ कालाराथ' गुफुर जानो नागिरोना नि बुखो फैलाफ्राबो बेयावनो आदा मराखौ खावसे थैखाबाय बै साननिफ्रायनो माल गोमानाय बुस्थु गोमानायफ्रा एसे खम जादों रायजोदोंमोन दाना साननैसो एसे फ्रि जादोंमोन बिदि जादों ओमफ्राय दा खिजानाय बुस्थुआथ' खिजाबाय थानो लुबैयोना दाना बिदिनो सानसेखालि आरो साननैसो थानायनि उनाव बिजामादैनो जाहोनानै बया मासे गिदिर अमा फिसिनाय दं बेखौनो खावनो गोसो जानानै थायो सासे लोगो दङ
लाना फैनानै दा फैनायफ्राथ' सादा जानायनि अयभास दंना दाना अमाखौ ओरै जानजियाव खानानै लाबाय ओरै सादा जाबाय थाब थाब बुबाय अमायाथ' जि बारदावगासिनो जि बारदावनानै लाना खारखो फैनायफ्राथ' जा जायगानि बे जायगायावनो बुद्रु लांनानै औवा मुराय नांखानायावनो लाबोना बिदिनो थैदोंमोन सारै थगायालाय आं फैनानै थगायो थगाय गासैबो मोजां नंखाथारासो गियान जाबाय नोंथांमोन आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोनदों मानसि आंबो मेथाइ खननोसै दामग्रा देग्रा नांलायदों हेलौ मोखांखौ नुनो नुवाखै सिख्ला महर गोसा गियान जाबाय नोंथांमोननि जायगायावथ' गोबां मेथाइ खनग्रा दङ फुंजामोन दं इसामोन दं नोंसोरो मोसानो बिग्राय गौतम सुलिका मोना बिथां बे जायगायाव खोनाफेरि मेथाइलै आदै दा नोंथांमोना बिथांमोननि खोनाबाय थानाय मेथाइ खोनासंनो ना खोनाफेरि खोनाफेरि आच्छा बेखौनो सानखादों आङो हेलौ पुलिसर हेलौ लाइट मेथाइखौ आङो खनदों गारांखौबो आंनो होदों मेथाइखौ आं दिनैनो बेयावनो गिबि खनजेनदों जाना नोंथांमोना दिनैसिमबो खोनाफेराखै जागायबाय नोंथांमोना खोनाफेरि मेथाइ होनबाय नालाय खोनाफेरि बेफोरबायदिनो दाख्लैहाय क'क्राझाराव खोनाफेरि मेथाइ खोनासंबाय माइकआथ' बिराद दाम गोसानि लाबोनायनो खालामनि मेला मेथाइखौ माइक जि बुद्रु बुरा दोरादा आं खनाखै नोंसो बिथिं दे Osalnya dia jangan. Masa jangan dia. Dia antara nonton. Kita pun berudah. Oh, konda. Pusang sih. Nonton juga. Kalau video itu harus foto ada. Sibuk jatuh. Video aku sekarang sampai yang lagi interview. Abi tu kan ni suruh kiai. Dari interview mana isi tabai gelandu. Karena tabai gelandu dan isi sebab semua isi. Belum jelas semua dosa. Angin dia lagi lagi dia saya lagi. Nunggu lagi sana. Nunggu dia pada. Angin dia lagi punya. Mau apa perlu yang benar. Dalam satu bulan pun itu sampai dalam memang sudah dia. Berang benar dia bertakar juri benar mereka. Ayo problem ayo macam sih. Dan ini keburian ini nyamburi juga. Tak semua tambah ini lebar saja benar mulia. Dia sebab ini dia sebab. Langsung tu beres langsung beres. Kata sudah. Kalau juga dia sahaja dan kau dia. Sudah makan. Kepala mana? Sahaja di masa. Masih sudah selesai. Gimana? Jangan jangan. Laksana. Ang nama wajib. Namun kilo. Gedoni metema. Artikelnya metema lagi. Gedoni metema damai. Baru dunia ni kabun hujan musagan. Karena sabra bisibang zaman ini. Gedoni metema. Gedoni metema samdan. Nugedan sabun sudah dari bisibang zaman.
तुझको मेरे आजा आ गया हूँ मैं तेरी प्यार में तुझको पुकारे मेरे यार दाना दा नाथाय आथिखालनि मेथाइजों बेसेबां जामोनायनि नोंनाथ' मिथिगौ एक्ट्रेसफोरनि गाननाय जोमनाया बेसेबां बुरजा